नंगौ जों दिनै बिसाया गासिबो एग्जिकिउटिभ मेम्बारशिपखौ लानानै जोबोद गोनां माखासे आयदानि सायाव सावरायनाय जाबाय। दा गिबियावनो जोङो स्पेसियेल कनभेनसन लेंगोन बे टार्मिनेटिं पिरियड। दा बेवहाय जोङो रिसाइफल खालामगोन सोद्रोमाफोरखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि 9 अक्ट'खालि क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार टाउनावनो जोङो स्पेसियेल कनभेनसन लिंनो थांखि लानाय जाबाय। बिनिफ्राय बे फैगौ बोसोराव बुंनोसै माने जानुवारिनि जोबथा सप्तायाव माने फिल्म एवार्डखौ जोङो खुंफुंगोन आरो बे मोननैयानो मेजर बेखिनिखौ जों दिनै मोजां सावरायनाय जाबाय। बबे टाउनाव खुंफुंनायनि थांखि लादों? क'क्राझार टाउनावनो लानो सिगांनाय जाबाय। बे डिसिसना फाइनाल। बेथ' गासिबो जिल्लानिफ्रायनो फैजोबगोन। बेनिफ्राय जोङो गभर्नमेन्टखौबो इनभल्भ खालामगोन। जों सानदों देग्लाय गभर्नमेन्टजों सावरायनानै जोङो थांनाय बोसोरनि बायदि माने बलिउडनिफ्रायबो जोङो एक्टर बा एक्ट्रिस लाबोनो जों बावैसोनि उनाव जों थांखि लागोन। मोनसे बाथ्रा सरसा जाबाय थायो जे असमिया बा गुबुन हारिसाफ्रा हारिमु बिथिङाव दावगालांबाय, खिन्थु बर'नि सावथुनफोरखौ नायोब्ला दाबो सिगांनि बायदि लेभेलाव नुनो मोनो। खार'ना मा? जाहोना जाहैबाय जोंहा प्रडिउसार गैया आरो बिनिफ्राय रां बाहायनो हाया। बे मथे माने गुबुन सावथुनफोरबायदि जोङो दाबो इसेबां डेभेलप खालामनो हायाखै। थेवब्लाबो प्रडिउसार बिथांमोनहा गावसोरनि नाजानायजों गावसोरनि गोहोजों गावसोरनि सोलोजों बिथांमोना माने दिहुनगासिनो दं सावथुनफोरखौ। बिनि थाखाय आं सावथुन दिहुनगिरि बिथांमोननो साबायखर होयो। बिनि थाखायनो जोङो बे माने रावनिफ्रायबो जोङो सहाय मोनैनि थाखायनो हयथ' प्रडिउसारफ्राबो मार्केट गैयिनि थाखायनो जेरै रोखोम नांगौ बेबायदि माने टेकनिकजों दाबो माने फिल्मखौ दिहुननो हायाखै, जों बिदि सानो। आगुनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ जिथु नैबे नेक्स्ट खेबनि जिथु फिल्म जिथु एवार्ड सेरेमनि बेखौ मुम्बाइआव खुंनायनि खोथा बुंदों बिथाङा। देग्लाय जुदि सरकारा गोदान फैबाय बिटिसिआव माबायदि सरकारनिफ्राय नोंथांमोना हेफाजाबखौ आसा खालामो? मैनाथ' बे फाइनान्सियेल हेल्प बिथांमोनहा जों एसे सावरायनायबो जाबाय। बिथांमोनहा माने नांगौ रोखोम हेल्प होगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो। खिन्थु बे मुम्बाइआव खुंनाय मानाया बे जोंनि थाखाय एसे माने कन्ट्रभार्सियेल जागोन होननानै जोङो बेखौ डिसिसनखौ जोङो माने एंगारनानै थादों आरो सिगाङाव। थांनाय बिसायख'थियाव बिसानिफ्राय सासे आर्टिस्टखौ एरख'नाय जोङो खोनानो मोनदों। थारैनो सोरखौ एरख'दों जों बेखौ एसे बुङोब्ला मोजां नङा। चिरां जिल्लानिफ्राय एरख'नायाथ' बे चिरां डिस्ट्रिक्टनि खोथा, बेखौ जों बुंनाय नङा। खिन्थु मोनसे माने माखासे इनडिसिप्लिननि थाखाय बिथांखौ माने चिरां डिस्ट्रिक्टआ साबजानाय मोनाखै, बे सैथो खोथा। बेनिफ्राय बिथाङा गावनो माने जोंनि सेन्ट्रेल कमिटियाव रिजिगनेसन माने बिबाननिफ्राय गावखौ एंगारनायनि मोनसे लाइजाम हरदों। बे मथे जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय जादों, नाजावनाय जादों। बिसायख'थिनि समाव जोङो नुनो मोनदों जिहेतु गोबां सावथुननि महरगिरिफ्रानो गुबुन फारसेथिं दोलोआव राजखान्थि दोलोआव जयेन जानानै फोसावदिंनायखौ नुनो मोनदों आरो गुबुन फारसेथिं गुबुन मोनसे दोलोआव जानानै बिथांमोना फोसावदिंनो बाहागो लादों। थारैनो नोंथांमोना बिसा हिसाबै माबायदि इउनिक खालामफैगोन? बिसा कमिटिया माने डाइरेक्टलि सोरबा जे राजनिति हान्जाखौ मदद खालामदों बेथ' नङा। खिन्थु बे इन्डिभिजुवेल खोथा आरोखि बियो। सोरबा जुदि बबेबा पार्टिखौ मोजां मोननानै बे थांदोंब्ला बिथांमोननि खोथा। खिन्थु जोङो आर्टिस्ट हिसाबै जों ज'। सोरबा इउपिपिएलखौ मदद होदों, सोरबा बिपिएफखौ मदद होदों, बे बिथांमोननि खोथा। सोरबा बिजेपिआवबो मदद होदों, बे बिथांमोननि इन्डिभिजुवेल डिसिसन। खिन्थु बिसा हिसाबै जोङो माने रावजोंबो इन्टेंगेल नङा आरोखि आफादा, बेखौ बुंनाय जाबाय। आथिखालाव चाइना हादराव सोलिबाय थानाय जिथु बेयाव बर'निनो सासे जाखांफु फावखुंग्रि दिप्ति बसुमतारिया बाहागो लाहैनानै दङ आरो बिथांनि जिथु भटिं लाइनाबो दा सोलिबाय। 5 नभेम्बराव फाइनाल जागोन। नोंथांमोना बेखौ देरहाहोनांगौनि थाखाय मा खावलायनो सानो बिसानिफ्राय, जिहेतु बिथाङा सासे फावखुंग्रि? जों बेखौ माने बिसानिफ्राय बयबो रायजो राजाफोरखौ जों खावलायहरगोन जाहाथे बिथांखौ मदद होयो, सापर्ट खालामो। बर' फिसा हिसाबै जोबोद गोग्गाथाव बाथ्रा बियो। जों बेखौ बिसानिफ्राय
दिनै बा गाबोननि गेजेराव जोङो दुलाराय रायजो राजाखौ माने बिथांनो भट होनांगौ होननानै जों खावलायहरगोन। गोदान सरकारनिफ्राय माबायदि दिनै आं बिसानिफ्राय दुलाराय जोंनि बर' गासैबो मोनफ्रोमबो आफाद बेनिफ्राय साफ्रोमबो बर'फोरखौ मिस दिप्ति बसुमतारी जाय बिथाङा चाइनायाव माने दा माने कम्पिटिसन खालामगासिनो दङ बिथांखौ जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामनो थाखाय बयबो रायजो राजाखौ आङो बिसानिफ्राय खावलायहरनाय जाबाय। जोङो माने भेरि हपफुल बिथांमोनहाबो थांनाय बोसोराव बा सिगांनि समफ्राव जेरै रोखोम मदद होदों बेबायदिनो बिथांमोनहा बिनिख्रुइ साबसिन रोखोम मदद होगोन होननानै जोङो मिजिंथिङो आरो। गोजोनथों।